Hello friends, बरायबाय फिन खनसेबाव चेनेलाव दा आसा खालामो गासैबो मोजां दङ। इलेक्शन फैगासिनो बिनि सिगां बाम्पार भेकेन्सि आरो साख्रि बिनि सायाव कभार खालामगोन जेरै टेक्निकेलाव प्लास नन टेक्निकेलाव ADRE 3.0 2.0 बिनिफ्राय DME नि रिजाल्ट BTC फरेस्ट रिजाल्ट ग्रेड 4 रिजाल्ट आरो बिनिफ्राय गुबुन जानो गोनां एग्जाम BTC सेक्रेटारि प्लास गोबांथार ग्रेड 3 आरो ग्रेड 4 दा जाय नोंथांमोना बड'जब इनफ' अफिशियेल इउट्युब चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला मानोना सरकारि साख्रिनि लेटेस्ट आपडेट मोनगोन प्लास लोन स्किमनि सायावबो नोंथांमोना बर' रावजोंनो मोननो हागोन। दा जोङो फार्स्टआव सावरायगोन BTC साख्रिनि सायाव। दा जोङो CSB पर्टेलाव फैनाय लोगो गावनि फन नाम्बार आरो लोगोसे रेजिस्टार मेल आइडि खौ होनानै दा एप्लिकेसन डाउनलड नोंथांमोना खालामनो हागोन आरो मा पस्टआव खालामदों गासिबो मोनगोन प्लास BTC सेक्रेटारि आनजादा फैगौ 25 मेआव जागोन आरो बिनिफ्राय डिस्ट्रिक्ट वाइज जागोन ना अल BTC हिसाबै मोनसे सेन्टाराव जागोन बेनि सायाव आपडेट गैथ'वा गाबोन एडमिटआ रिलिज जानाय लोगो मोनसिगोन। 193 ग्रेड 4 नि रिजाल्टखौ गोबां लाइमोनफ्रा नेगासिनो दङ माला होगोन। दा सासे अफिसारा बुंनाय बादिबा थाबैनो रिजाल्ट होसिगोन होनना खोनादों सर्सआव मोननाय बादिबा बेनो जाबाय मे दानावनो नोंथांमोना मोननो थांगासिनो दङ। देन बेखौ मोननाय लोगो डाइरेक्ट जयनिं अफिस लेभेलाव डाइरेक्ट जयनिं। देन जुनाव मेक्सिमाम पस्टनि एग्जाम जागोन बेनो जाबाय कम्बाइन एग्जाम BTC ग्रेड 3 प्लास ग्रेड 4 आ नोंथांमोना जुनाव जागोन। दा एग्जामा नोंथांमोननिया मेक्सिमाम जानो गोनाङा जेरै हमना ला सेप्तेम्बराव इलेक्शन बा नोंथांमोननिया मान्था ओरैबायदि दाना मे बेनिफ्राय जुन आरो जुलाइ बे 90 डेजनि गेजेराव प्रपार एग्जाम लानानै बेनिफ्राय साख्रि होनांसिगौ मानोना इलेक्शना फैथारगौ टाइम गैला। दा बेखायनो बयबो नोंथांमोना रेडि जा साडेनलि हरखाबै BTC एग्जाम फैनाय बायदि ग्रेड 3 आरो ग्रेड 4 आ फैनो हागौ मानोना टाइम गैखाला फरेस्टनि काटअफ फैनांगौ प्लास 569 ग्रेड 3 आरो ग्रेड 4 बे कम्बाइन एग्जामा जानो थांगासिनो जुन दानाव अके स' बेखायनो जि फरायनांगौ सिलेबास वाइसआ फरायखादो आरो लोगोसे खाफालाव दङबा नोंथांमोना साख्रिखौ मोननो थांगासिनो दङ जायनोखि मोजां फरायगासिनो दङ। देन बेनिफ्राय आसामनि साख्रि फैबाय जाय नोंथांमोना मेडिकेलाव एबा DME आव एग्जाम होदोंमोन गोबांथार कमेन्ट्स बेनो जाबाय टेक्निकेलाव प्लास नन टेक्निकेलाव। दा बिनि गोबांथार सर्सआव मोननाय बादिबा पन्चायत इलेक्शन उनावहाय एबा पन्चायत इलेक्शना जोब्बाय दिनैहाय रिजाल्ट होजोब्बाय। दा बिनि जोबनाय लोगोनो साख्रिनि रिजाल्ट एग्जामा जानुवारि 12 आव जादोंमोन टेक्निकेला देन नन टेक्निकेलाबो जाबाय थ' बे मोननै पस्टनि रिजाल्टआ फैथारसिगौ होनना खोनादों। दा बेखायनो स्किल टेस्टनि थाखाय रेडि जा 1:3 लांगोन मोनसे पस्टआव 3 स्टुडेन्ट्सखौ लांगोन स्किल टेस्टआव बेनिफ्राय लास्टआव सासे साख्रि मोनगोन। दा बेखायनो 76 निफ्राय जुदि 80 गाहाम मोनदोंबा टेक्निकेलाव चान्सआ दङ प्लास जुदि नोंथांमोना 70 हमना ला 78 निफ्राय जुदि 80 प्लास मोनदोंबा नन टेक्निकेलाव चान्सआ दङ मानोना स्टुडेन्ट्सआ गोबां एबसेन्ट जादोंमोन जायनि जाउनाव काटअफआ गोजौ थांनाय नङा। दा बे जाबाय हेल्थ डिपार्टमेन्टनि आन्डाराव जेनोखि नोंथांमोना दङ प्लास बेनिफ्राय अक्ट'बराव साख्रि मोनहैनो हागौ बेखौ गभर्नमेन्टआ बुंदों बिनि सिगांबो मोननो हागौ बाट अक्ट'बरा मेक्सिमाम टारगेट 2026 नि एसेम्बलि इलेक्शन दं एप्रिलाव बेनि सिगां फिन खनसेबाव 3.0 ADRE साख्रि फैगासिनो दङ गैयाबाबो पस्टआ गोबां थागोन ग्रेड 3 ग्रेड 4 लानानै 10,000 नि बारा थागोन जास्ट एनालाइसिस 10,000 to 15,000 आ थाखागोन बेनो जाबाय नोंथांमोननि 3.0 आव। दानिया 3.0 फैनो सिगां 2.0 ADRE नोंथांमोननि स्किल टेस्टआ जानो थांगासिनो दङ बेबो जाबाय स्किल टेस्ट नोंथांमोननि दङ प्लास भाइभा टेस्ट दङ 3.0 नि सिगां बे जाग्रोगोन जुन दानाव स्किल टेस्ट भाइभा टेस्ट लागोन ADRE आ एन्ड अक्ट'बराव साख्रि। दानिया गोबां साननो हागौ बे स्किल टेस्टआव बेसेबां नाम्बार थायो दा बेवहाय ग्रेड वाइज थायो 25 नाम्बार थागोन स्किल टेस्टआव ग्रेड 3 लेभेलाव HS बेनिफ्राय डिग्रियाव एन्ड भाइभा टेस्टआ नाम्बार 5 थागोन ग्रेड 4 आव। दानिया ग्रेड 3 नि स्किल टेस्टआ 45 मिनिट्स मोनदों टाइम मोनगोन 25 नाम्बाराव। देन बेनिफ्राय नोंथांमोननि साख्रियाथ' फैगासिनो दंखायो जायफ्रा मोजां नाजादों दा जियानो जा कमेन्ट्सआवथ' गोबां फैखायो बाट अक्ट'बराव साख्रि मोननो थांगासिनो दं आसाम स्टेटआव। दा बेनो दिनैनि आपडेट दा नेक्स्टआव लोगो मोनगोन गोदान साख्रि फैसिगोन पन्चायत इलेक्शन जोब्बाय जेब्ला स' गोदान साख्रिनि रिजाल्ट स्किल टेस्ट बेनिफ्राय इन्टारभिउ जानो थांगासिनो थाबैनो।